लोगोफोर एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आं मोनसे भिडिअ, जाय भिडिअ नोंथांमोना शेयार मार्केटाव सुंद' समनि गेजेरावनो फैसा आरजिनाय नुनो मोनगोन। आङो मोनसे कम्पानिनि शेयार्स बायगोन आरो बे शेयार्सखौ दसे समनि उनावनो फानफिनगोन आरो आङो प्रफिट बुक खालामगोन, माने आं फैसा आरजिगोन दसे समनि उनावनो। नोंथांमोनाबो जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै फैसा आरजिनो लुगैदोंब्ला आंनि भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायबाय था। आरो नोंथांमोना शेयार मार्केटाव फैसा आरजिनो थाखाय नोंथांनो मोनसे एप्लिकेसन नांगोन। गोबां एप्लिकेसन दं, आं बाहायो आपस्टक्स। नोंथाङाबो आपस्टक्स एप्लिकेसनखौ बाहायनानै शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन। बे आपस्टक्स एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव डाउनलडिं लिंक होनाय दं, लिंकआव थुनानै डाउनलड खालामनानै ला। आरो गोबां माखासेफ्रानो आंनि लिंकआव थुनानै डाउनलड खालामदों, नाथाय दाबो डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्टखौ क्रिएट खालामनानै लायाखै। जाय नोंथांमोना आपस्टक्स एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाबाय, नाथाय दाबो डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट क्रिएट खालामाखै, थाबैनो क्रिएट खालामनानै ला, समा नेनानै थाया। आरो दिनैनो नोंथाङा क्रिएट खालामनानै दिनैनिफ्रायनो बा साननै सानथामनि उनाव इउजार आइडि आरो पासवर्ड मोननायनि उनाव नोंथाङा शेयार मार्केटाव शेयार्स बायनानै कम्पानिसफोरनिफ्राय फैसा आरजिनो हागोन। स' नोंथांखौ आङो खावलायबाय, नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला, भिडिअखौ नायजोबनायनि उनाव मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव, लोगोफोरनो रेफार खालामनो दाबाव, जाहाथे लोगोफोराबो नों बायदि गरसे गरनै आं बायदि गरसे गरनै थाखा आरजिनो हायो। ओरैनो थास्लायस्लाय मबाइलाव जात पात जानला मानला थुदलाबाय थानायनिख्रुइ नोंथाङा जुदि थुदलानायावनो फैसा मोनोबा बे मोजांनि बाथ्रा। थ' जों बिदिब्ला अपेन खालामनोसै जोंनि आपस्टक्स एप्लिकेसनखौ अपेन खालामबाय। आपस्टक्स एप्लिकेसनखौ अपेन खालामबाय। जोङो नायनि फान्ड्सआ बेसेबां दं, फान्ड्सआव थुबाय। फान्ड्स आंनिया 2000ल' दं, 2008.05। नाथाय आङो एसे फैसा एड खालामबावगोन, 10,000सो एड खालामनो नाजागोन। 10,000सोनि आङो शेयार्स बायनो नाजागोन आरो बेखौ फानफिननानै आङो फैसा आरजिनो नाजागोन। स' मा शेयार्स बायगोन नोंथांमोना मिथियाखै, आं बुंनानै होनि, गिबियावनो खोन्थाना लाखानि। आङो दिनै शेयार बायगोन नैबे GTL होननाय मोनसे कम्पानि। मोनसे शेयारनि बेसेना 30.15 रां। आङो बे GTL कम्पानिनि शेयार्स बायगोन। नायनि बेसेबां बायनो हायो आङो। फान्ड्स एड खालामनो हायोब्ला 10,000, आङो 10,000नि शेयार्स बायगोन, नङाबा 2000निनो शेयार्स बायनानै दसे सम हल्ड खालामनानै शेयार्सखौ दसे समनि उनावनो फानफिनगोन आङो। आरो नायनि आं बेसेबां प्रफिट मोननो हायो ना आं खहासो जायो, बेखौ जोङो दसे समनि उनावनो बुजिनानै मोनगोन। दसे नेनोसै जोङो 9:15 जालासे। दा 9:01 रिंगा जानानै दङ। दा 9:01 रिंगा जानानै दङ। 9:15 जानाय लोगो लोगो जोङो बे GTL कम्पानिनि शेयार्स बायगोन आरो नायनि जों प्रफिट बुक खालामनो हायो ना हाया दसे समनि उनावनो। जोङो बे कम्पानिनि शेयार बायनोबा बेयाव थुनांगोन, जोङो नैबेयाव GTL कम्पानियाव ओरैबायदि थुनांगोन। थुबाय आङो। थुनाय लोगो लोगो नैबायदि चार्ट नुनो मोनगोन। बे चार्टआव नायनो गोनां थायो, एसे नायनांगोन। जेनेबा नैबे जाबाय मैयानि डिटेल्स। बियो मैया मार्केटआ माबायदि हाल सालाव जागायदोंमोन आरो माबायदि हाल सालाव जोबखो, बेनि सिटुवेसन, थासारि, बियो कन्डिसनफोर। दिनैनि कन्डिसना अपेन जायाखैनो। दिनै मार्केटआ बेसेबां, शेयार प्राइसनि बेसेना बेसेबाङाव जागायजेनगोन बेखौ 9:15 डिक्लेयार खालामगोन। थ' जोङो दसे नेनोसै 9:15 जालासे। जों दानिया बायनोसै नैबे GTL कम्पानिखौ बायनो हानाय नंलिया, इखौ जोङो बायथ'लिया। बेलेग मोनसे कम्पानि सेलेक्ट खालामनि जोङो। आङो नैबेखौनो सेलेक्ट खालामनोसै, अन मबाइल होननायखौनो सेलेक्ट खालामनोसै। बेखौनो मोननैसो बायनि, बाराथ' मोननाय नंलिया, 2000ल'सो फैसा दङ। बेसे मोनगोन नायनोसै आङो। 2000 बेसेबां मोनसे शेयारनि बेसेना? मोनसे शेयारनि बेसेना एप्रक्सिमेटलि 145 राननाय 145। 13ल'सो शेयार मोनगोन आङो। 13थाल'सो शेयार मोनगोन। 13था शेयारखौनो बायनोसै आं दा। बाय खालामबाय। दसे नेथ'नि 145 बाय खालामबाय।
बेखौ डिलिभारिखौनो होबाय ओमफ्राय नैखौ 13ता होनोसै क्वान्टिटिखौ 13ता होबाय बेखौ लिमिट होनोसै लिमिट अर्डार 145 होनोसै सरि 145 जानो नङा 143 खौनो होनोसै बाय खालामसै बाय खालामबाय बाय जाबाय दाना जोङो नायबाय थानोसै पर्टफलिय' पजिशनाव थांनानै नै प्रफिट जाबायानो प्रफिट जागोन दियो दिनै आं बेयाव जुदि 10,000सो लागायनो हानायमोनबा दिनै प्रफिट जानायनि चान्स दंमोन लसआव थांलायबाय 1.30 प्रफिटआव दं 4.55 प्रफिटआव दं 6 थांबाय थागोन प्रफिटआ बेबायदिनो फ्लाक्चुएट जाबाय थागोन नोंथांमोना नायबाय था नै 16 थांबायानो नैया प्रफिटआ गोबां जानायनि चान्स दं बेयाव 18 थांबायानो गोबां प्रफिट जानायनि चान्स दं बेयाव खिन्थु आङो फैसाखौ एसे बुरजा इनभेस्टमेन्ट खालामनो हानांगोन बेयाव आंना फैसा केपिटेलानो गैयाना नोंथांमोना फैसा बुरजा थानानै लागाय बहुत इनभेस्टमेन्ट खालामनानै बहुत फैसा आरजिनो हागोन 19 18 जालांबायानो गोबां प्रफिट मोननायनि चान्स दं बेयाव आं जुदि दा खनसेयावनो जुदि 40,000सो इनभेस्टमेन्ट खालामनानैबा दा नैबे 22आ 500 1000 बेबायदि जालांबायमोननो आं फाननो हासिगौमोनानो आं दा 2,000ल'सो फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों आंथ' बारा मोनखानाय नङा बेबायदि आरो खौराङा 24 मोननानै दं आङो थ' नायबाय थानोसै दसे मिनिट लाखिनानै फाननोसै जों आं बारा सम गैया फैसा बाहायदोलाय माथो नेबाय थानो एसे बुरजा फैसा दोननानैबा दा नै आं लोगो फाननो हासिगौमोनानो आं दा फैसायानो एसेल' 2,000ल'सो इनभेस्टमेन्ट खालामदों एप्रक्सिमेटलि 2,000 नंबावासो एप्रक्सिमेटलि 2,000 ओंखायनो बारा जायाखै थ' बेबायदि 24 फाननोनो हायो आं दा खमायलायबाय नैया थाब फानगोन आं थेवब्लाबो बेखौ 3 राङाव फैलायबाय 4 रुपिस थांलायबाय 3 रुपिस फैलायबाय 2 रुपिस फैलायबाय बेबायदि फ्लाक्चुएट जाबाय थागोन बे जेब्लानो मेक्सिमाम जायो अब्ला नोंथाङा फानना होबानो जाबाय आं दसे नेनानै फाननोसै दा खनसे फाननोसै आङो फैसा बारा गैया नालाय माखौथो नेस्ताबाय थानो फैसा बुरजा थानायमोनबा बुरजा इनभेस्टमेन्ट खालामनानै बुरजा फैसा आरजिनो हागौमोन आं नै फाननोसैयानो स्केयाराव खालामना होबानो फाननाय जायो नै स्केयारावखौ थुना होबानो फाननाय जाबाय आरोखि बेयो आं दा स्केयाराव खालामसै आं नै जाबाय नै फाननाय जाबाय दा ओमफ्राय दानिया जोङो नायनोसै नैबेनो नै मोननै रेकर्ड आङो नै बायदोंमोन 142.75 रुपिसाव आं दा नै सेल खालामफिनबाय बेसेबाङाव 144.50 आव नुखायो प्रफिटखौ नोङो 142 मोन 142 आव बायदोंमोन पइन्टनि उनथिंखौ बुंबाय थाला 142 आव बायदोंमोन आङो 144 आव फानबाय अब्ला आङो थोंजोङै बेसेबां लाब जाना दङ 2 रां लाब आङो बेसेबां क्वान्टिटि बायदोंमोन आङो दाना मोनसे शेयार बेसेबां प्रफिट मोनखो 2 रां प्रफिट मोनबाय बुरजा फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायबा बुरजा मोनगौमोन आङो सिम्पल बेनो सोरबाया नंगोन मा बे बाहाय फैसाखौलाय मानो नांगौ आंलाय ओरै खिन्थु आङो 2,000ल'सो इनभेस्टमेन्ट खालामदों आङो 2,000आवनो माने 5 मिनिट्सआवनो आङो मोनसे शेयाराव आङो 2 रां मोनदों आं खैथा शेयार मोन बेसेबां शेयार बायदोंमोन आङो 13ता शेयार बायदोंमोन अब्ला आङो बेसेबां मोनखो 26 रां 5 मिनिट्सआव आङो 26 रां 2,000बो नंद्राया 1,800 रां इनभेस्टमेन्ट खालामनानै आं जुदि 20,000 50,000 इनभेस्टमेन्ट खालामनाय मोनबा 5 मिनिट्सआवनो आङो गोबां रां खामायनो हासिगौमोन आरोखि थ' बेबायदि नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ थ' बेबायदि फैसा खामायनो हायो दाना नोंथाङा नाय आंनि इनभेस्टमेन्टआ नै फैफिनबाय नैबेयाव आंनि एमाउन्ट केपिटेला फैफिनबाय ओमफ्राय आं जि प्रफिट मोनदोंमोन बे प्रफिटआ गाबोनो बे एभेलेबल टु ट्रेड अप्सनाव क्रेडिट जाफैगोन थ' सिम्पल थ' नोंथाङाबो जुदि शेयार मार्केटाव फैसा आरजिनो गोसो दंब्ला दिनैनो दानो आपस्टक्स एप्लिकेसनखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सनिफ्राय डाउनलडिं लिंक होनाय दं बेयाव थुनानै डाउनलड खालामनानै ला आरो शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै फैसा आरजिनो थाखाय जागायजेन थ' दिनै बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट